गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ पीएम किसान आपडेट। 2 आगस्टआव फोसावगोन पीएम किसान 20थि इनस्टलमेन्टखौ। पीएम किसान बिथांखिनि 20थि किस्तिखौ 2 आगस्ट 2025 खालि थोंजोङै उत्तर प्रदेशनि वाराणसीनिफ्राय फोसावनाय जागोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बे रांखौ थोंजोङै आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। जेब्लानो नोंथाङा नोंथांनि फनाव मोनसे मेसेज टन खोनायो, बेनि ओंथिया जादों पीएम किसान सन्मान निधिनि रांखौ नोंथांनि एकाउन्टआव जमा खालामनाय जाबाय। पीएम किसान बिथांखिनि सिङाव आरजाथाव आबादारिफोरा गावसोरनि आबादारि गोनांथिफोरखौ सुफुंनो थाखाय मोनथाम समान किस्तियाव बोसोराव 6,000 रां मोनो। नैथि खौराङाव दङ बासुगावनि गयबारियाव 29थि उदखारि बेरेखा सान फालिदों। एबसुनि नाजानायाव चिरां जिल्लानि बासुगाव सोहोरनि साखाथिनि गयबारियाव 29थि उदखारि बेरेखा सान थामहिनबा उदखारि बेरेखा सानखौ फालिनाय जादों। इं 1996 मायथाइयाव मैया 30 जुलाइनि सानावनो बै समनि आबसुनि आफादगिरि सोमला बसुमतारीखौ क'क्राझार सोहोराव उदखारिफोरा गावथारदोंमोन। 30 जुलाइ 1997 मायथाइयाव फरायसा दैदेनगिरिनि सेथि थैनाय साननिफ्राय बोसोरफ्रोमबो चिरां जिल्लानि बासुगाव सोहोरनि साखाथिनि गयबारियाव थानाय रुंसारि फरायसा दैदेनगिरि मांकारसालियाव आबसुनि हाबाफारियाव उदखारि बेरेखा सान फालिनाय जायो। बे खेबावबो रुंसारि फरायसा दैदेनगिरि जोहोलाव सोमला बसुमतारीनि 29थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै उदखारि सानाव खावसे फिरफिला बिरहोनानै आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बे हाबाफारिखौ बेखेवना होयो। बिबार बावनाय हाबाफारियाव बिथांनि बिसि भानुमति बसुमतारी, आबसुनि आफादगिरि दिपेन बर', बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', केबिनेट मन्त्रि उर्खाव ब्रह्म, बर' साहित्य सभानि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, एमएलए जिरन बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बेनि उनाव गोबां मुंदांखा सुबुंफोर आरो फरायसाफोरनि नुजाथिनायाव हांख्रायजानाय आलासिफोरा गोजोननि नेरसोन महरै लांदां अख्राङाव गुफुर समान दावफोर आरो गुफुर बेलुनफोर बिरहोदोंमोन। मख'नो गोनांदि इं 1996 मायथाइयाव हाथियार लानाय उदखारिफोरनि मोनसे हानजाया क'क्राझार सोहोरनि हाथिमाथायाव गंसे भारा न'आव हाबदोंमोन आरो बै समनि आबसुनि मिरु आफादगिरि सोमला बसुमतारीखौ खास्रि बिस्रि गावथारलांदोंमोन। एबसुनि दैदेनगिरि आबसुनि दिनैनि उदखारि बेरेखा सानखौ नोजोर होनानै आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि मोनसे समाव बुथारनाय, हिंसा, उदखारि हानजाजों बुंफबनाय समाजा बिदा फंबायनि गेजेराव दावराव दावसि जादोंमोन आरो बै समाव बै समनि आबसुनि आफादगिरिया अग्रुबादिफोरनि गुलिजों गावनि जिउखौ बावनो गोनां जादोंमोन। जेब्ला बे साना फैयो, साफ्रोमबो गिदिर हायुङारि सुबुंफोरा बिथांखौ गोसोखाङो। आबसुनि दैदेननायाव बर'फोरा लामानिफ्राय रेलवेसिम हारियारि हायुङारि सानस्रि आरो हारिबादनि थाखाय सुबुंखान्थियारि सोमावसारनायफोर लाबोगासिनो दं। समनि खावलायनायाव बे हारिनिफ्रायनो हाथियार दैग्रा सोमावसारनायनि मोनसे बाहागोआ दिनै गोदान अग्रबादि हानजाफोरखौ जोनोम होनानै हाथियार दैग्रा सोमावसारनायाव गाहायाव फैदोंमोन। आबसुनि नाजानायाव फालिनाय उदखारि सानखौ लानानै आबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि आबसुनि बे आगाना आथिखालाव बिटिआर एबा आसामनि अनगायैबो हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे बुहुमनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो गोनांथार। आबसुनि उदखारि बेरेखा सान हाबाफारिया उदखारि सानखौ बे ओनसोलनि थाखायल' नङा, बुहुमनि गुबुन गुबुन बाहागोफोरावबो गुबुन रोखोमै उदखारि सान फालिनो खावलायो, जाहाथे बिगायखांनायजों खहा जानाय ओनसोलफोराव गोजोन गायसननो हायो। थामथि खौरां दङ सा-7 बांलादेशिफोरखौ न'आव दैथायहरफिनबाय। बराक हायेनाव आयेन बेरेखा बांलादेशिफोरनि बेरेखायै पुलिसआ हाबाफारिखौ गोख्रोंसिन खालामदों। श्रीभूमि पुलिसआ फिन सा-7 बांलादेशिफोरखौ खादोंमोन, जाय सिमा रैखाथि हानजानि मेगनाव हाद्रिजों आयेन बेरेखायै भारतआव हाबफैदोंमोन। जिल्लायाव बांलादेशनि सिमाजों नांजाबनाय ओनसोलाव हमजानाय बांलादेशिफोरखौ जोबनायाव बुधबाराव बांलादेशआव दैथायहरफिननाय जादोंमोन। बांलादेशिफोरनि गेजेराव 2 आइजोफोर आरो 7 हौवाफोरबो दंमोन।
ब्रैथि खौराङा दङ हालेम पुलिसनि सिग्रोमनायाव दावबायारि बासनिफ्राय गान्जाजों लोगोसे सासे हमजादों। बिश्वनाथ जिल्लानि हालेम पुलिस थानानि बिबानगिरि पंकज सितलानि दैदेननायाव मंगलबारखालि बेलासिनि 3 रिंगासोआव गंसे दावबायारि बासनिफ्राय गान्जाजों लोगोसे सासे गान्जा फालांगिरिखौ हमनो हायो। खौरांनि बादियैब्ला मोनसे फोथायथाव सुलुङा खौरां मोनदोंमोन दि तेजपुरनिफ्राय लखिमपुरसिम दावबायारिफोर लाबोनाय बिजय मुंनि गंसे दावबायारि बासआ गान्जा लांगासिनो दंमोन। बेनि उनाव पंकज सितलानि दैदेननायाव हालेम पुलिसनि मोनसे हानजाया बुराइघाटनि माहारियारि राजा लामा 15आव ट्राफिक नागिरनो जागायदोंमोन। दावबायारि बासआ बुराइघाटआव सौफैदोंमोन। पुलिस हानजाया गोख्रैनो बासखौ होबथादोंमोन आरो बेयाव सिग्रोमदोंमोन। नागिरनाय समाव पुलिस मावख'गिरिया मोनसे सन्देह गोनां बेगखौ नागिरबाय थानाय समाव मुंख'नाय बेगनिफ्राय 4.8 किल'ग्राम गान्जा बोखांनो हायो। हरखाबैनो गान्जाखौ जब्द खालामनाय जायो आरो सनितपुर जिल्लानि थेलामाला पुलिस थानानि सिङाव थानाय गोजाम मिसामारिनि सावदां तामां बिफा सेलां तामां बिथांखौ खायो आरो पुलिस थानायाव लाबोनाय जायो। पुलिसआ रोखा खालामदोंमोन दि बे मेलेम गोनां तामांआनो बे बासनिफ्राय गान्जा लाबोदोंमोन। हालेम पुलिसआ हमजानाय मेलेमजिबिफोरनि बेरेखायै गासैबो आयेनारि राहा लादों। 5थि खौराङाव दङ काजलगावआव मानसि लांखारनाय आरो दाइन मैहुर खालामनायनि हेंथायै सांग्रांथि मेल खुंदों। काजलगावआव आइजो आरो खुदिया अनसाइ बिफान आरो दि सेन्टार फर वुमेन एम्पावारमेन्टनि नाजानायाव मोनसे लांखारनाय आरो दायन मैहुर खालामनायनि हेंथायै मोनसे सांग्रांथि हाबाफारि खुंफुंनाय जादों। साननि 11 रिंगासोआव काजलगावनि जिल्ला मिरुनिफ्राय सांग्रांथि रेलि दिहुननाय जादोंमोन। नार्स, आंगनबाड़ी मावथि हेफाजाबगिरि आरो आशा मावथिफोरा बाहागो लानाय दिनैनि बे सांग्रांथि रेलिखौ नेमखान्थि बादियै जिल्ला समाज अनसाइ मावख'गिरि समेश्वर मुसाहारिया फ्लेग अफ खालामो। रेलिनि जोबनायाव जिल्ला मिरुनि सावराय जथुम खथायाव मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जादोंमोन। जिल्ला उफ्रा कमिसनार सिलिका कलिता, जिल्ला उफ्रा पुलिस सामलायगिरि डक्टर रश्मि रेखा शर्मा, जिल्ला आयेनारि सिबिथाइ मावख'गिरि रन्जिता दास, जिल्ला गथ'सा रैखाथि मावख'गिरि सुरश्री पाठक, काजलगाव पुलिस थानानि बिबानगिरि रितुल मणि दास, दि प्रतिदिन हानजानि खौरांगिरि जयन्त देबनाथ गोसो होनानै बिबुंथि होयो। जिल्लानि सिंनि ओनसोलफोराव जेराव गेजेर मुगानि खोमसि फोथायनायफोराव दाइन मैहुर खालामनाय बायदि जाथायफोर जादोंमोन, बेवहाय गुन गोनां सावफाहामारि जोथोननि आंखाल, गोदान सोलोंथाइ खान्थिनि आंखाल आरो समाजारि रांखान्थियारि बिथिङाव गोग्लैसोनाय। बेफोरबायदि बिथिङाव बिथाङा बेफोर गुदि सुबिदाफोरखौ होनाय आरो बेफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव आत्मनिर्भर खालामनायाव गोसो होनानै खामानि मावनायनि गोनांथिखौ मुंख'दोंमोन आरो बेखौ दाबि खालामनाय जायो दि आथिखालनि समान बेफोरबादि जौगालु हाबाफारिफोरा जागायजेनबाय। बे मेलाव जिल्ला गामियारि जौगाखां बिफाननि मावथांखि बिथोनगिरि अरबिन्द राभा, जिल्ला समाज अनसाइ मावख'गिरि समेश्वर मुसाहारि, सिडली चिरां जौगाखां ब्लक मावख'गिरि निरन्जन मुसाहारि, जिल्ला आयेन सिबिथाइ मावख'गिरि रन्जिता दास, जिल्ला खुदिया रैखाथि मावख'गिरि सुरज्री पाठक, गोबां पुलिस थानानि बिबानगिरि आरो गुबुन पुलिस थानानि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। 6थि खौराङाव दङ कारिगावआव कक्राझारनि थाखाय थेमेटिक गेट बेखेवदों गोजोनथाव बुब्लि। कक्राझाराव मैया 30 जुलाइ बेलासियाव मोनसे गोग्गानाय आरो रंजाथाव बुब्लि नुनो मोन्दों, मानोना माहारियारि राजा लामाजों लोगोसे जेडी र'डनि कारिगावआव मोनसे समायनायै डिजाइन खालामजानाय थीमेटिक वेलकाम गेटखौ मावख'आरि महरै रायजो राजानि थाखाय बेखेवनाय जाबाय। बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों गोदानै लुफुंनाय दरखंखौ बेखेवना होयो। बे हाबाफारियाव मानगोनां केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफोरा नुजाथिफादोंमोन। बे मुंदांखा दाथाया कक्राझारनि थाखाय मोनसे गोदान आयदाखौ दिन्थियो, जाय हारिमुआरि गोग्गानाय आरो जौगानायनि नेरसोन। बिटिआर सोरखारा गासै मोन ओनसोलाव समायना खालामनाय आरो बिथायारि सानज'थाय जौगाहोनायाव गोसो होबाय थादों।
स्निथि खौराङाव दं गिबि मन्थ्रिया निजुत मयना बिथांखिनि नैथि खोन्दो थियारिथिखौ नायबिजिरदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुधबाराव रायजोनि गाहाय निजुत मयना बिथांखिनि नैथि खोन्दोखौ जागायनो थाखाय थियारिखौ बिजिरनो थाखाय मोनसे गोजौ थाखोनि नायफामनाय जथुम खुंदोंमोन। बे बिथांखिनि थांखिया गोरिब नखरनि हिनजावसा फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लानाय आरो उन्दै बैसोनि हाबानि बेरेखायै नांनायाव हेफाजाब होनाय। बे नायबिजिरनाया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों खुंफुंजादोंमोन आरो गासै आसामाव मोजाङै खुंफुंनो थाखाय केबिनेट मन्थ्रिफोर, एमएलए लेङाइ कमिसनारफोर, सोलोंथाइ मावख'गिरिफोर आरो फसंथानफोरनि गाहायफोरखौ लाफादोंमोन। बे बिथांखिनि गोहोखौ फोरमायनानै गिबि मन्थ्रि शर्माया एक्सआव पस्ट खालामो दि उन्दै बैसोनि हाबानि हेंथायै दावहाया गोख्रोंसिन जायो। थांनाय बोसोराव #निजुत मयना 132 कौटि रांजों फ्राय 2 लाख हिनजावसाफोरखौ मदद होदोंमोन। नैथि खोन्दोआ सोलोंथाइनि गेजेरजों हिनजावसाफोरखौ गोहो होनो नाजानायखौ आरोबाव बांहोगोन। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।